लोगोफोर बयखौ बरायलायबाय नै बैसागुनि गोदान बोसोरनि नङा होमबा बयखौ बरायबाय नै बे आंनि भिडिअनि गेजेरजों नङा होमबा ना बैसागु जोङो मागिनो होननानै रेडि जाबाय आरो नै बैसागुनि नै लागाव नै बैसागुनि ओंखारबाय नै बिथां दं आंजों मा दं गर्जन लाहारि ओमफ्राय ओरैजा दङ मन्टु ओमफ्राय लोगोसे दङ एक्सट्रा इउटुबार फंबाय नङा मा गाइस बिसानो जागायजेननोसै जोङो आंनिया जाहैबाय जौ दुंग्रा लाना ओमफ्राय नै बिसोरनिया माइरं नै बिनिया मा फैसा लाग्रा मेनेजार दा बिसान न'निफ्रायनो जागायजेननोसै आरो बैसागोनि मा होनो दस्रा गान माबाया बर' गान दामनानैनो मागिगोन आरो नै रेडि खालामबाय नै बक्स लानानै नै नै बिसोरना नै बा सालमान खान माथोलै हा सोर आं जागायनोसै होनबा हा दे दामलाय नायनि सोरनि दामना नों खालि देलै थाब थाब आं मोनसे साफायनि ओमफ्राय मा बेलाय पिनसुला माथो आखर मुजासो हा आकाश आइना नङा सुकुदुबा आकार राहु आंनि ब्लगा जाहैबाय जोंसार ब्लगनि नै मिउजिक मोनसे गोदान लाबोदों बैसागुनि नङा होमबा नंगौ ओइ आगैले बिनानावमोन एक्सन भिडिअ खालामनाय गेलेखायना बिराद भिडिअ खालामनाय ब्रो सुरु जाला रोंला थौब्रा थौ Wah, seंग्राफोरानो गैया माथो एक्सन नै डीजे बक्स लाबाय जानुवारि जाहैनोसै नामा हे जानुवारि नङा जानुवारि नङा मादि मोनदो हा खाजिया हा एकदम बरिया जादों खाजि जादों गाइस जोङो मानि हरफि फिथाइनि बैसागोनि मा सानदुं गोसानि गैला ओंख्रि गोबाव जाबाय समरमोन ना The all-new Galaxy M14 5G. Head over to Amazon or Samsung.com to know more. बालुआल फिथाइसो खादो खुगाखौनो माबानो हाला दलखौनो दोननो हाला गोला गुसु खालामजोब्बाय बेवहाय बालु होखादों बा इसोर गाइस नोंसोरबो जुदि थिंख्लि माबा होनो गोखै जायोबा बेबायदि बालु गोसा होनानै जादो गाइस दे नोंथांमोन दे गाज्रि मोनदों आरो आं दिनै जाबाय आं फैगोनसो जाबाय दोनथ'दो